खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोजां मोनलायनायखौ लानानै सासे सिख्लाया गोदोनायाव दौलेंफानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै स्मिता नार्जारिया गोदोनायाव दौलेंफानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बे जाथाया सतिया पुलिस थानानि सिङाव थानाय नदुवार ओनसोलनि दैजिरि गामियाव जानो मोन्दों प्रेमसन नार्जारिनि फिसाजो स्मिता नार्जारिया फुंनि समाव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों जाथायनि सायाव स्मिता नार्जारिनि नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला स्मिता नार्जारिया मनापुर गामिनि धरनि सोरगियारिजों गोलाव समनिफ्रायनो मोजां मोनलायलायोमोन जाथाय जानायनि सिगां हरनि 9:30 रिंगायाव स्मिता नार्जारिया गावनि न'आवनो दंमोन बेनि उनाव स्मिता नार्जारिया बाहेरायाव ओंखारलांदों आरो फुंनि 6 रिंगासो समावसो न'आव फैफिनदों जायनाखि हरनि समाव स्मिता नार्जारिया न'नि बायजोआव ओंखारलांदों बेनिखायनो स्मिता नार्जारिनि मोजां मोननाय हौवा धरनि सोरगियारियानो लांफैनायनि सन्देह खालामदों मानोना हरनि समाव सिख्ला मानसिया हारसिं थांनाय नङा होननानै ओनसोलनि आरो नखरनि सुबुंफोरा सानदों बेनि अनगायैबो स्मिता नार्जारि आरो धरनि सोरगियारिनि मबाइला सोलायलायनायमोन स्मिता नार्जारिनाव धरनि सोरगियारिनिसो मबाइल दंमोन बेनिखायनो हरनि समाव सानैजों लोगो हमलायलायनायनि सन्देह खालामदों आरो सानैनि गेजेराव माबा मोनसे जादों जानो हागौ जायखौ लानानै हिन्जावनि गोसोआव दुखु मोनदों आरो बेनि थाखायनो न'आव फैनानै रावबो गैयैखौ खाबु लानानै गोदोनायाव दौलेंफानानै थैनो गोनां जादों जानो हागौ होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफ्रा बेनिखायनो जाथायनि सायाव नायबिजिरनानै धरनि सोरगियारिनि सायावबो जाहाथे साजा होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामदों नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा 77थि भारतनि उदांस्रि सान फालिनायनि रंजानायाव गुबुन गुबुन जायगायाव माखासे जानाङै जाथायफोरा जानानै थांबाय बेनि मादाव सामगुरियाव दुगैहैनो थांनानै 3 लाइमोनफोरा दैजों बुखारलांजादों बांद्राय दुंखावनायनि थाखाय देहाखौ गोजोन होनो थाखाय सामगुरिनि दैबाज्रुमाव गोबां लाइमोनफोरा दुगैनो थांदोंमोन बेयावनो 3 लाइमोनफोरा दैजों बुखारलांजादों 3नि मादाव 2खौ सिनायनो हादों मुङा दिनेश साहा आरो नितिन राजाक नाथाय सिनायनो मोन्दोंब्लाबो दासिमबो रावनिबो गोथै देहाखौ बोखांनो हानाय जायाखै SDRF आरो पुलिस जयैनो नागिरनायनि हाबाखौ मावबाय थानायखौ मिथिहोदों गुबुन मोनसे जाथायाव पेरेडआव बाहागो लानाय 22 लाइमोनफोरा हायाव गोग्लैदों बाक्सानि मसलपुराव उदांस्रि साननि हाबाफारियाव बांद्राय दुंखावनायनि थाखाय 22 फरायसाफोरा हायाव गोग्लैदों जाहोनाव फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर फरायसाफोरा पेरेड खालामनायाव गोग्लैदों बिथांमोना जानाय लोंनाय आदार जायाखैमोन जायनि थाखाय सान्दुंजों लोरबां जादों आरो खर' गिदिंनानै हायाव गोग्लैदों 22नि मादाव 3नि थासारिया गाज्रिसिनमोन बिथांमोननो अक्सिजेन सेलाइन बायदि होनानै बिथांमोनखौ मोजां थासारियाव लाबोफिननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों गुबुन मोनसे जाथायाव लामानि जाब्रबथाय जानायजों 4 लाइमोन सेंग्राफोरा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों मटर साइकेलजों सौखोरांलायनायनि थाखाय 4 लाइमोन सेंग्राफ्रा थैनो गोनां जादों आरो बे जाथाया उदालगुरियाव जानो मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों बाक्सायावबो लामानि जाब्रबथाय बाक्सा जिल्लानि नावखाथायावबो मटर साइकेल आरो स्कुटिनि गेजेराव सौग्रावलायनाय जेराव माखासे जोखोम जादों आरो माखासेया जिउ खोमानो गोनां जादों बेबायदिनो रायजोनि दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन जाथायफोरा मैयानि सानाव जादों 77थि उदांस्रि सानखौ फालिनायनि गेजेरजों ख'ख' गेलेगिरि आरो सनानि मेडेल देरहागिरि रन्जना सरनिया बिथांनो 10 लाख रांनि चेक गथायदों बिटिसि सोरखारा क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 77थि भारतनि उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों सनानि मेडेल देरहागिरि रन्जना सरनियानो 10 लाख रांनि चेक गथायदों प्रमद बर' बिथाङा रन्जना सरनिया बिथाङा तामुलपुराव खुंजानाय 4थि एशियान ख'ख' चेम्पियनशिपआव भारतनि जानानै गेलेदोंमोन जेराव सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन बिथांनो बिटिसि सोरखारा मैयानि सानाव आर'नाइजों मान बावनायजों लोगोसे 10 लाख रांनि चेक गथायदों रायजोआव क'क्राझार लकसभा आरो बिधान सभा बियाब दाफामनायखौ लानानै UPPL दोलोनिफ्राय बम गावनानै रंजादोंमोनब्लाबो बियाब दाफामनायखौ लानानै UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरि मावथि आरो रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया क'क्राझारनि साखाथियाव थानाय बनरगावनि गं 6 VCDCनि सिङाव थानाय गं 100निबो गोबां गामिफोरखौ बावखुंग्रि जेनेरेल बिधान सभा मासेयाव सरजाबनायखौ लानानै खुद्रिदों आरो गोनां जायोब्ला रायजो राजानि सार्थआव UPPL दोलोखौ एंगारजोबनो हुमखि होदों बिथांमोनहा बनरगाव ओनसोलनि बांसिन गामिखौ बावखुंग्रि जेनेरेल बिधान सभा मासेयाव सरजाब हरनायनि हेंथायै बनरगाव ओनसोलनि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद समाजारि आफाद आबादारि आफाद एक्स भलन्टियार फर्स एबसु आबोब आरो UPPL जयैनो सावरायलायदों आरो खुद्रिदों बिथांमोना फोरमायथिदों दि बियाब दाफामनायनि थाखाय
जि फाइनाल लिस्ट फोसावदों बेखौ लानानै बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां फिनजाथाय होदों जायनि थाखाय गामियाव हाबनो हायै बायदि थासारि जादों जायखौ लानानै दुखु मोनदों आरो बेफोरबायदि थांखि लानो गोनांथार जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जायनाखि बनरगावखौनो हारिनि उथुमाय बुंनाय जायो जेरावनाखि प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बनरगाव ओनसोलखौ हारिनि उथुमाय होनानै मेल मिथिंफोराव बुंबोयो नाथाय बे ओनसोलखौनो जेनेरेल सिटआव सोनानै हरदों जायजों बनरगाव ओनसोलादि उननि समाव रैखाथि गैला बेखौ मोनदांदों बेनि अनगायैबो एक्स बिएलटिनि गायसनगिरि आरो आफादगिरि बिरसिलागां बिथाङाबो बे गामिनिनो आरो बे गामियावनो मांखरसालि दं जेराव बर' हारिनि थाखाय बिथाङा गोबां बावसोमदोंमोन बिथांनि गामिखौनो जेनेरेल सिटआव सोनानै हरदों आरो बिथांनि गामियाबो रैखाथि गैला बेनिखायनो बियाब दाफामनायखौ लानानै बनरगाव ओनसोलनि UPPLनि दखरानिफ्राय लानानै मिरु लेभेलसिम खामानि मावग्रा बिथांमोनजोंबो जेबो सावरायाखै आरो जेबो खौरांबो होआखै जाय दुखुनांथाव आरो बेफोर जेंनाखौ लानानै UPPLनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे आफादगिरि आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बेनि सायाव जाहाथे थाबैनो खेंफोरथि होयो बेनि थाखाय खावलायहरो जुदि थाबैनो खेंफोरथि होआब्ला दखरानिफ्राय गोजौ लेभेलाव UPPL दोलोनि थाखाय खामानि मावनाय दैदेनगिरि बिथांमोनहा ओनसोलनि थाखाय आरो रायजो राजानि थाखाय दोलो एंगारनो बाध्य जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो बनरगावखौ जेरैबायदि नासयदों आरो बनरगाव UPPLनि दैदेनगिरिफोरखौ जेरैबायदि नासयदों बेखौ लानानै थाबैनो दखरानि रायजो राजाफोर गुबुन गुबुन आफाद राजखान्थि आरो राजखान्थि नङै आफाद जयैनो बेनि सायाव फिननाय होगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा दिनै UPPL दोलोनि मानसिफोरा जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि आरो जोंनि रायजो राजानि मोजां खामानि मावनो हायाब्ला गाबोन समफोरनो दोलोनिफ्राय रिजाइन होनो गोनां जागोन आरो रायजो राजानि जानानै गसंनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदि जोंहा गोबां राजखान्थि दोलोफोर दं बिथांमोनखौ लोगोआव लानानै जयैनो रायजो राजानि थाखाय थांखि लानो गोनां जानो हागौ जायनाखि बनरगाव ओनसोला सिगां सानजा क'क्राझार बिधान सभायावमोन नाथाय दा बनरगाव ओनसोलखौ बावखुंग्रि जेनेरेल बियाबाव हरदों आरो बावखुंग्रि हाजोनि खाथि खाला गामिफोरखौ क'क्राझार बिधान सभा बियाबाव सरजाबदों नाथाय सिङाव थानाय बनरगावखौ बावखुंग्रि जेनेरेल सिटजों सरजाबदों बेयाव थारैनो राजखान्थि खैसार थानो हागौ होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो बेफोर जेंनाखौ लानानै थाबैनो फिननाय होआब्ला थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जागोन मानोना UPPL दोलोआव थानानैबो ओनसोलनि खोथा साननो हायाबा खामानि मावनो हायाबा आरो गोजौनि दैदेनगिरिफ्रा जेबो फिननाय होआब्ला UPPL आव थानायनिफ्राय थायैया साबसिन जागोन होननानै दखरा एबसु ओनसोलनि दोलो आफाद आरो मेलेमजिबिफोराबो बोसोन होदों बेनिखायनो बिथांमोना जुदि दोलो एंगारनो बोसोन होयोबा UPPL दोलोनिफ्राय रिजाइन होगोन होननानै बुंथियो बनरगावनि UPPLनि दैदेनगिरिफोरा टेट फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि फिरफिलानि गाहायाव थानानै टेट फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार साख्रि खालामनो थाखाय खोथा होदों बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि सर्व शिक्षा अभियान आरो स्टेटफुल टेट फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ खम समनि गेजेरावनो रेगुलार खालामनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों आरो भारतनि फिरफिलानि गाहायाव थानायनिनो बे खोथाखौ होदों होननानैबो बिथाङा फोरमायथिदों आरो बेनि थाखाय मोनसे कमिटि दानानै फोरोंगिरिफोरनि रस्टार आरो गासैबो डिटेल्सखौ लानानै टेट फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों लोगोसे हाइ स्कुलनि कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनिखौबो रेगुलार खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बियाब दाफामनायनि बेलायावबो बिथाङा फोरमायथिदों दि गासै दल संगठन आरो रायजो राजाफ्रा बियाब दाफामनायनि जि सैथोथि बेखौ बजबनानै लाबाय बेखौ मावफुंनो थाखाय मास मोनसेनि गेजेरावनो आसामाव महकुमाफोरखौ सिफायगोन बेनि उनाव मोनफ्रोमबो बियाबाव उपजिल्ला दानाय जागोन आरो उपजिल्लायाव ADC आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोर थागोन आरो उपजिल्लानि सिङावनो गुबुन गुबुन अफिस जेरै PWD इरिगेसन ससियेल वेलफेयार सोलोंथाइ बिफान बायदिनि मावख'फोरा थागोन आरो उपजिल्लानि सिङावनो जेंनाफोरा सुस्रांजागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्डआव गोबां अखा हानायजों गिख्रंथाव दैबाना जानायजों लोगोसे गेदेर गेदेर हा गिसिखानाय जाथाय जादों गुबैयै हिमाचल प्रदेशआव बांसिनै गिथावना महर लादों रिपर्टनि बायदिब्ला हिमाचल प्रदेशआवनो दासिम सा 55 थैनो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङा दासिमबो गोमानानै दङ हिमाचल प्रदेशआव गोबां अखा हानायनि थाखाय गेदेर गेदेर बिल्डिं मन्दिर आरो न' बांफोरा हा गिसिखानायनि थाखाय बायनो गोनां जादों बावैसो सिगांबो गंसे गेदेर बिल्डिंआ
हा गिसिखानायनि थाखाय बायदों जाय बिल्डिंनि सिङाव गोबां सुबुंफोर दंमोन हा गिसिखानायनि थाखाय गेदेर बिल्डिंआ बायग्रुबनो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरानो गोथाङैनो फबसिनजानो गोनां जादों SDRF NDRF ITBP डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो आर्मिया जयैनो रैखा खालामनायनि हाबाखौ मावनो गोनां जादों आरो मोना जानायनि थाखाय रैखा खालामनायाव जेंना मोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जेराव 80-80सोखौ बिल्डिंजों होख्रेबजानायनिफ्राय रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों नाथाय मोना जानायनि थाखाय रैखा खालामनायाव जेंना जानायलाय दासिमबो गोबां सुबुंफोरानो बायग्रेबनाय बिल्डिंनि सिङाव थाबावनायनि सन्देह खालामदों बेनिखायनो स्नेफार डगनि मददजों होसिनजानाय सुबुंफोरखौ नागिरनायनि हाबाखौ मावनो थाखायबो बुंथिदों हा गिसिगानायनि थाखाय गेदेर बिल्डिंआ बायग्रुबलांनाय जाथाया हिमाचल प्रदेशनि सिमलानि कृष्णानगर ओनसोलाव जानो मोन्दों बे गेदेर बिल्डिं बायग्रुबनाय जाथाय जानायनि अनगायैबो आफासिबनि गंसे थानसालियाबो बायग्रुबदों जायजों सागु सिबियारिफोरा गोथाङैनो हाजों फबसिनजानो गोनां जादों सिमलानिनो मोनसे जायगायाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां सुबुंफोरानो थानसालि सिङाव सिबिगासिनो दंमोन बेयावनो थानसालिखौ हाजोनि हाया फबसिनफैदों जायजों थानसालिया थेर बेथेर जादों बेबायदिनो हिमाचल प्रदेशआव दासान्दि गिथावना आरो दुखुनांथाव जाथायफोरा जागासिनो दं हा गिसिखानायनि अनगायैबो दैबानाबो जादों जेराव न' बां लामा सामाफोरा लोमसावदों आरो हाजो ओनसोल जानायनि थाखाय बेसेन गोसा गारि मथरफोराबो दैजों बुखारलांजानो गोनां जादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों